खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै एसे हमनो हाबाय जानांगौ। दायो चिराङाव मोनसे हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय जादों। बेबो जोंनि बर' हिन्जावसाजों। जिनाहारि खालामग्रा सुबुङा गासै साथाममोन। सासेया जाबाय धुबुरीनि आगामनिनि फिर महम्मद, आरो सासेया जाबाय काजलगावनि बरात लावानि नासिरुल शेख, आरो सासेया जाबाय बङाइगाव बरफथारनि हारुनुल हुसैन। बे जाथाया जादों काजलगावआवनो। मिथिनो मोननाय बायदिब्ला नंखाय गोसो थोफ्लानानै फाव फान्दायना लानानै फैदों आरो गंसे भारा न'आव लाखिनानै हानजायारि जिनाहारि खालामदों। लोगोसे भिडिअबो खालामनानै लादों आरो हिन्जावसाखौ रावनोबो दा खोन्था होननानै हुमखि होनानै दोनदोंमोन होननानै बुंदों। नाथाय जिनाहारि खालामग्रा दुथां मानसिफ्रा गावसोर भिडिअ खालामना लानायखौ पर्नग्राफि वेबसाइटआव हगारनायनि उनाव ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनावसो न'आव मोनथिनानै हिन्जावसाखौ सोंनायाव खोन्थानायसै आरो न'खरनि मानसिफ्रा पुलिस थानायाव थांनानै लोगो लोगो गसरलायहैयो। दायो मोनथिनो मोननाय बायदिब्ला पुलिसआ बिसोरखौ हमनानै लांबाय। बुंनो थांब्ला बेवहाय हिन्जावसानिबो गोरोन्थि दं होननानै बुंजायो। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' हिन्जावसाफोरा ससियेल मिडियायाव नुबायनो थायो गोबां बेफोरबायदि जालांनाय जाथायफोरखौ। थेवब्लाबो जोंनि बर' हिन्जावसाफ्रा दासिमबो गिनो रोङा। जेब्ला बेफोरबायदि जाथाया जायो अब्लासो गोसोआव दुखु मोनो, लोरबां जायो। बेफोरबायदि मोनथिसे मोनथियावबो माखासे जाथाय जालांबाय थानायावबो जोंनि बर' हारिनि आइजो एबा हिन्जावसाफ्रा दासिमबो गुबुन हारिजों लिंलां लानायखौ गाराखै। गोबां बेफोरबायदि जासेयावबो आरोबाव जालांगासिनो थानायखौ जोङो नुनो मोनदों। जेसेबांनो बेफोरबायदि जाथाया जालांबाय थादों एसेबांनो जोंनि बर' हिन्जावफोरनि गुबुन हारिजों लिंलां लानाया बारासो बारा जालांगासिनोसो दङ। बेफोरबायदि जालांनायनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जाथाया जानो हमदों।